प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। इउपिपिएल सरकारखौ नागारना सरकार गैयै बिपिएफ दोलोआव जयनिं जायो। बिपिएफनि सिगाङाव एसे एनै सहाय मदद मोननायमोन गैजायिफोरा, नाथाय जोङो मोननो हायाखै नैबे समाव। बेखायनो जों इउपिपिएलनिफ्राय जों फैनानै नैबे बिपिएफआव जों जइन जानो गोनां जादों। थारैनो भैरबकुन्द बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथिया रायजोनि खामानि मावनायाव फेलें जादों नामा? थारैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोनो बाथ्रा होनाया फेलें जादों नामा? जोगदान होनाया नैबेनो, जिथिया नैबे इउपिपिएलनिफ्राय जोङो नैबेयाव हायनो गोनां जादों। मानि कारनाव हायनो जादों? जोङो नैबे जोंनि भैरबकुन्द जे ब्लकआव जोङो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। जोंनि जि नांगौ जानायफोरखौ जों मोननो हायाखै। भैरबकुन्द ब्लकनि सान्थिपुर प्राइमारियाव बिपिएफनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल, टिएमसि आरो गुबुन गुबुन दोलोनि सा 250निख्रुइ बांसिन सोद्रोमाफोर आरो मावथिफोरा बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैयो। जों जोगदान नैबे बिपिएफ जोगदान होनाया नैबेनो, जिथिया नैबे इउपिपिएलनिफ्राय जोङो नैबेयाव हायनो गोनां जादों। मानि कारनाव हायनो जादों? जोङो नैबे जोंनि भैरबकुन्द जे ब्लकआव जोङो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। जोंनि जि नांगौ जानायफोरखौ जों मोननो हायाखै। जोंहा जोंनि खाथियाव जि मोनसे गिदिर दैसा दोङो, गोबां खस्थ' जादों। गासैबो खस्थ' जादों। गोबां गामिनिफ्रा खस्थ' जादों। बेयाव दलं जों फैसिगोन जों बे दलंफोरखौ जों मोननो गैयाखै। आरो जोंनि नैबे जि गोरिब दुखियाफोरा जे न' एसे फिसा फिसा मोनदों, बेफोरखौबो जे गोदाव सोराव, बेनि कारनाव जोङो बे बिपिएफआव जों जइन जानो गोनां जादों। जों गोबां दिनैनि सानाव बेबायदि बिपिएफआव जइन जानो गोनां जादों। जे सिगाङाव जोङो इउपिपिएलआ जोंनि न'खरखौ नायगोन, नोंथांमोननि न'खरखौ नायगोन, नोंथांमोननि गथ' गथायखौ नायगोन, बेबायदि न'खर हाबनानै बिथांमोना जोंफोरखौ इउपिपिएलआव जइन जाहोबाय। ओमफ्राय मोजां बाथ्रा बुंबाय। नाथाय दिनै जों बेखिनि नुवाखै। जोंनि गथ' गथायफोरखौ दिनै मोनसेबो साक्सेस खालामनो हायाखै, नायफायाखै। जोंनि गथ'फोरखौ मेट्रिक पास जानाय बा हाई सेकेन्डारि पास जानाय, बेफोरखौ रावबो नायफैफायाखै। गोदोआव बिपिएफनि सिगाङाव एसे एनै सहाय मदद मोननायमोन गैजायिफोरा, नाथाय जोङो मोननो हायाखै नैबे समाव। बेखायनो जों इउपिपिएलनिफ्राय जोङो फैनानै नैबे बिपिएफआव जों जइन जानो गोनां जादों। जोङो दिनै बेयाव बिपिएफआव जइन जादों। बेयाव दिनै 200 जन बेयाव बिपिएफआव जइन जानो गोनां जादों। बिथाङा बुंदों, नाथाय जोङो दिनैसिम जोंखौ जेबो खामानि जों मोननो हायाखै। जोंनि ओनसोलाव बिथाङा हायनानै दिनैसिम हान्थिनि जों लामाखौ नुनो मोनाखै। जि खामानि दिनै जोंदों सानसेबो बिथांमोना जोंदों लोगो लायाखै। मोजां बाथ्रा जों खोनासंनो मोनाखै। बेखायनो जोङो मानोना दुखु मोननानै बेयाव जइन जानो गोनां जादों। जों बेलेगथिं जानो मोन्दों दा, नाथाय जोंनि बे सान्थिपुराव गिदिर दलं मोनसे, गोबां बनगुरुं सान्थिपुर बरबुगुली गोबां बेबायदि मोनसे मेन लामा, बे जाफुङाखै, दाबो नुनो मोनासै। बेखायनो जोङो जे नैबे बिपिएफआ जोंनो मदद खालामगोन होनना जों जइन जानो गोनां जाबाय। আজি আমি মোটামুটি 250 মান জইনিং হলো। আৰু আমি ইউপিপিএলৰ পৰা বিপিএফ জইনিং হোৱাৰ কাৰণ এইটোৱে যে আমি ইউপিপিএলৰ যেনেকা মানে আশা কৰিছিলোঁ এনেকা আমি পোৱা নাই। ৰাস্তা পদূলিও হোৱা নাই। আৰু যে ঘৰ দিছে চৰকাৰে, এইটো ঘৰো মানে ইনকমপ্লিট হৈ আছে, কমপ্লিট কৰিব পৰা নাই। বেনিফিচিয়াৰীয়ে টোটেলি পইচাটো দি দিছে, কিন্তু আজিলৈকে ঘৰ কমপ্লিট হোৱা নাই। আজি বহুত আমাৰ মানুহ দুখীয়া দৰিদ্ৰ ঘৰ বনাব পৰা নাই। এইটো ঘৰটো কমপ্লিট হ'ব লাগিছিল। আজিলৈকে এইটো মানে কমপ্লিট হোৱা নাই, ইনকমপ্লিট হৈ আছে। এইটোৱে আশা যে আমাৰ বিপিএফ চৰকাৰে যদি আহিলে আমাৰ এই ঘৰকেইটাও যাতে কমপ্লিট হ'ব, ভালদৰে আমাক সহায় কৰিব, ৰাস্তা পদূলি যাতে আমাক দিব, এইটোৱে আমাৰ আশা আছে। নহয়, এইটো মিছা কথা। সি যিমান কৈছে ইমান কৰিব পৰা নাই।
নকৰিৰ কথাটো বাদ দি ৰাস্তা পদূলি হোৱা নাই, ঘৰ হোৱা নাই, একো হোৱা নাই, আমাৰ মানুহ একোৱে মানে সুবিধা পোৱা নাই। নহয় নহয়, আমাৰ এলেকাত এইকেইটা পোৱাৰ সক্ষম হোৱাই নাই। ঘৰৰ আহিছে কিন্তু বেনিফিচিয়াৰী টোটেলি পইচা দি দিছে, কিন্তু ঘৰ এতিয়াও ইনকমপ্লিট হৈ আছে। মুন্ধনা মাৰা নাই, দুৰা খিৰিকী নাই, ফ্ল'ৰ মাৰা নাই, এনেকুৱা হ'লে নচলিব। এইটো এনে মিছা কথা কৈ আহিছে। চবে মেম্বাৰহঁতে এই টকা পইচাটো খাই আছে, কিন্তু পাৰ্টিয়ে একো কৰিব পৰা নাই। আমি এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ ষ্টেট চৰকাৰক যে যি ঘৰকেইটা ইনকমপ্লিট হৈ আছে এইটো যাতে কমপ্লিট কৰিবলৈ মানে সিহঁতক ক'ব লাগিব। আমি BPF জানো আমি 17 বছৰ কাম কৰিছে, কিন্তু বহুত ক্ষেত্ৰত কাম আগবাঢ়ি গৈছিল। ৰাস্তা ঘাট, দলং, যিমান ঘৰ এতিয়া যোনটো আমি ঘৰ পাইছোঁ এইটোও BPFৰ কৰা, কিন্তু UPPL এতিয়ালৈকে একো কৰিব পৰা নাই।